फैथों न'नि मानसिया न'आव फैनायावलाय माथो जानो बिथाङा मोनसे समाव भुल सिद्धान्त लादोंमोन जों खावलायदोंमोन बिथांमोनखौ थांनो नाङा मानो नाङा बिपिएफ सरखार फैखागोन नाथाय बिथाङा मा सानदोंमोन बुजिनो मोनाखै खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव फिथांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो बेलासि समनि आरोबाव सम मोननायखाय ससेब्लाबो भिडिअ लानानै फैबावबाय जों दिनै सावरायगोन रायजोफोर गिबिसिनथारावनो रोनगोरा नार्जारि सारा बिपिएफनि सायावहाय मा बुंदों बेखौ जों ससे खोनासंग्रोगोन नैथियावहाय प्रमिला रानि बायद'आ खाम्फा बरगयारि सारखौ मा बुंनायमोन बेखौ नोंथांमोना खोनासंनो हागोन थामथियावहाय प्रहलाद ब्रह्मआ मा खोथा बुंदोंमोन बेनि सायाव जोङो बिजिरगोन रायजोफोर अब्ला रायजोफोर जों गासैबो भिडिअखौ बिपिएफनि सायावनो जोङो गासैखौबो लानानै जों बाथ्रा सावरायलायगोन गिबियाव खोनासंग्रो रोनगोरा नार्जारि सारा मा बुंदों 28টা লৈও তেওঁলোকে অকলে চৰকাৰ গঠন নকৰিলে কৰিছে জানো 28টা আকৌ দৰকাৰ নাই একদম দমত থাকি পেলাই তেওঁলোকে কাম কৰিব পাৰিলে কিন্তু 28টা লৈ তেওঁলোকে চৰকাৰ গঠন কৰিব পৰা নাই তাৰ মানে কি আটাইতকৈ দুৰ্বল পাৰ্টি দুৰ্বল চৰকাৰ जों बयबो मिथिगौ रायजोफोर बिपिएफ पार्टिया सिंगेल सरकार दागोन होननानैहाय बिजेपि पार्टिखौहाय रायख्राव बिसोरो गुबुन गुबुन हारिफोरनिफ्राय भट लाखांनानैहाय 28टा सिट मोनदोंमोन थेवबो बिसोरो सिंगेल सरकार दानो रोङाखै दिनै गोरों मानसिफ्रा सासे एमपिआ मा बुंखो जिरायगासिनो सरकार सलायनो हायोमोन होननानै बुंबाय बेसेबां लासिंसिंना अब्लाथ' बिपिएफ पार्टियावहाय इसेबां गोरों मानसि गैया दा बिपिएफ पार्टियाव गोरों मानसि गैयैनि थाखायनो दिनै खाम्फा बरगयारि सारमोन बायदिखौ लिंहरफिनदों हयथ' खामानि मावनो थाखाय हा रायजोफोर आरो नङाब्ला खाम्फा बरगयारि सारखौहाय डिपुटि चिफआवहाय थिसनफिननानै रिहन दैमारिखौहाय बोख्लायफिननो हागौ बेनिखायनो खाम्फा बरगयारि सारखौहाय लिंहरदों आरो खाम्फा बरगयारि सारा इउपिपिएल पार्टिखौहाय गाज्रि मोननानै थाङाखै बिथाङा इउपिपिएल पार्टियावहाय गोरोबैनि थाखायसो बिनि थासारि बिनि जानाय थानाया इउपिपिएल पार्टिनि लिडार्सफोरजोंहाय खाबजायैनि थाखायसो बियो ओंखारनानै थांफिनदों होननानैहाय आङो सानदों रायजोफोर सिदा खोथा इउपिपिएल पार्टियावहाय लोंनाय जानाया सोलिया बिपिएफ पार्टियावहाय दाबखा बुथुमलायनाय बथल मास्टारफ्रा एभेलेबेल दा बेयावहाय बिपिएफ पार्टिनि लिडार्सफ्रा लोंग्लुं जाग्लुंजोंहाय सोलियोखाय गोरोबनो हायैनि थाखाय खाम्फा बरगयारि सारा एसेबां सुबिदा होजादोंब्लाबो दिनै बिपिएफ पार्टियावनो एमसिएलए जाहैफिननानै थाहैनाय जोङो नुनो मोनदों दा बेसेबां मान सनमान गैयै सासे लिडार होननानै जोङो गनायनांसिगोन थांनाय काउन्सिल इलेक्शनाव इउपिपिएल पार्टिनि सापर्टार्सफोरनि थाखायनो खाम्फा बरगयारि सारा चिरां दिसिमायावहाय देरहादों नंगौना नङा दा बिथाङा बे समावहाय बिपिएफनि एमसिएलए दा बिपिएफ जानानै जुदि चिराङाव गेलेयोब्ला अब्ला देरहाहोगोन नामा खाम्फा बरगयारिमोन बायदिखौ जाय खाम्फा बरगयारिया बर' हारिनि थाखाय आसुगुर गावगासेबो नोजोर होआ अब्लाबो बेखौहाय इउपिपिएल पार्टियाव फैदों हिसाबै रनजित बसुमतारी सारनि बुंनाय मथे बेनोहाय खाबु होदोंमोन नङाब्ला होबावनाय नङामोन रायजोफोर दा रनजित बसुमतारी सारनि मोखांखौ नायनानैसो खाम्फा बरगयारि सारखौहाय चिराङावहाय सासे केन्डिडेट महरै फसंनाय जादोंमोन नङाब्ला होआमोन दा जोङो बयबो मिथिगौ खाम्फा बरगयारि सारा मा अबस्थानि आरो माबायदि लेक्सार होयो साफ्रोमबो मिथिगौ दिनै बेबायदि सुबुंखौहाय गावसिनि मानसियानो गान्देवला राजा नाम दोनदोंमोन नंखाय नंदों नामा खोनासं प्रमिला रानि आबैया मा बुंदों खाम्फा बरगयारि मोना गान्देवला राजासो औ बेयाव बाहांनो मानो बाव बिहां जाया खाम्फाया मा फोसावदों गासिखौलायनो खौसे खालामनायाव गैयालायनो हाग्रामाया जेराव मेराव नायसै बियो थांनायनि आवगाय खोनाजोबगासिनो दंसै आङो खाम्फाखौ जेनबाय गावहा एमसियाव थाखाबो बाहाया फैसाबो बाहाया जोंखौसो सेस खालामनानै गालांगोन दा
हाग्रामा महिलारिखौ माने जोखारनानै थांदोंनो बे गान्देवला राजा नाम दोननाया बिपिएफ पार्टिनि मानसिफ्रानो मानोना मोनफ्रोमबो गनायजाथावै खोनासंजाथावै बाथ्राफ्रा बिपिएफ पार्टिनिफ्राय जागायजेनो दा गान्देवला राजाखौबो बे प्रहलाद ब्रह्म आबै प्रमेला रानी मोनबायदियानो बेफोरबायदि बाथ्राखौहाय बुंदों खाम्फा बरगयारी सारखौहाय प्रमेला रानी आबैया मा बुंनायमोन नोंथांमोना हयथ' मिथिखागौ मा बुंनायमोन बेफोरखौहाय भिडिअ लानानै फैगोन रायजोफोर मोनथिबायना आरो हाग्रामा महिलारिया सिआइडि बुंदोंमोन सिआइडियानोखा बिथांनि मथेब्लाथ' सिआइडियानोखा मानोना बिसोरो बाथ्रा दानलायनानैसो थोनहरखानायखा बेनिखायनो बिसोरो बे एखे खामानिखौ मावदों आरो सोर दंबावो इउपिपिएलआव फैनाय बिपिएफ पार्टिनिफ्राय ओंखारलांनो हायो ना मा बुङो रायजोफोर इउपिपिएलआ जागायजेननायनिफ्राय जेरैबायदि देरहाबोदों बेबायदिनो जुदि थायोब्ला सानसे बेलासे इउपिपिएलआनो राजा जाफिनगोन नायलांबायल' था नोंसोर दिनै खाम्फा बरगयारी सारा गोरोबनो हायाखै नालाय थांबाय आरो नङाब्ला खाम्फा बरगयारी सारनि एमपि इलेक्शननि खरसा फैसाखौहाय बिपिएफनि सिएमआ बुरखाय होबाय बेनिखायनो थांफिनबाय रायजोफोर आरो बिसोरो बिटिसिनि फाउन्डारखा फाउन्डार जासेयावबो माब्रै बिसोरो फैनाय गोदै गोबाब साखि नायनो फैनायमोन मिथिबाय दा सासे दंबावो आं नाम बुंथ'आ दा बिथाङा कालसारावहाय हाबनानै दंथ'यो बबे समाव मा जागोन बुंनो हाया अब्ला रायजोफोर जोबनायाव प्रहलाद ब्रह्म नैबे प्रहलाद ब्रह्मआ मानो इसेबां सोंख्रावबायो ससियेल मिडियायावहाय बिसोरबायदि मानसिया जागायजेननायनि थाखायनो जोंबो भिडिअ बानायो दा बिसोरबायदि मानसिनि खर'आ मोजांब्ला जों भिडिअ बानायनो कन्टेन्टआनो मोना जागौ रायजोफोर हा आं बिसोरबायदि मानसिनि थाखायनो भिडिअ बानायनानै हगारो खर'आव मा दं बिसिनावहाय प्रहलाद ब्रह्मआ जुदि इसेबां गोहो दङब्ला एमएलए इलेक्शनावहाय टिकेट लानानै भट बिनानै देखायलाय हा रायजोफोर एसेबां बोसोर बिपिएफखौ सापर्ट खालामबाय नोंथाङा नाथाय दिनैसिमबो नोंखौहाय सासेबो लिडार महरै जोङो नुनो मोनाखै खनसेबो जोङो लिडार महरै प्रहलाद ब्रह्मखौ नुनो मोनाखै हयथ' जानो हागौ प्रहलाद ब्रह्मखौहाय बिपिएफनि सिएमआ सैमा फाग्लाफोर बायदि सोंख्रावबायनो रायजो राजानि सिगाङावहाय गुन्दै होनानैल'सो दोनदों रायजोफोर प्रहलाद ब्रह्मआ सासे जौ फाग्ला जौ लोंग्रा जौ जुवाजोंहाय साग्लोबनानै थानो मोजां मोनग्रा सासे मानसि बियो दा बेनिखायनो बेनो जेबो नाङा माथ्र सम्पत्ति नांगौ फैसा नांगौ प्रहलाद ब्रह्मआ जा हास्थायो बेखौ हाग्रामा महिलारिया हेफाजाब होयो बेनि थाखायनो प्रहलाद ब्रह्मआ रायजो राजाफोरनि सिगाङाव नंथारै बाथारै सोंख्रावबायनानैहाय बाथ्रा फोसावनानै होयो थिग बेबायदिनो कास्टम बसुमतारियाबो आरो बिक्रम दैमारियालाय ओरैबायदि थगायसुलाखा सासे फोथायारि मानसि जानानैबो माबायदि न'खरनि मानसिया बिनो गियान होदों मोनथिया रायजोफोर एक्चुअलि एसे सोलायनो रोंनांगौ आरो ना मानसिया अब्ला रायजोफोर गोजोनथोंसै भिडिअआबो बेसेखिनियानोमोन जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जय जाथों जय बर' हारिनि